हाय लोगोफोर, दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जोंहा फार्स्ट टाइम थारुनजों अमाजों जानो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय आलासिबो दंफैयो नालाय, ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम थारुन साम थारुनखौ बुरजेनदों। ओमफ्राय बेजों अमा संगोन लोगोफोर। ओमफ्राय आलासिबो दङ सासे, जोंनि बिखुनजोनि बिब' एसे सालाखाथियाव हाबा जाहैनाय। ओमफ्राय बियो मैया फैदों। ओमफ्राय बिनि थाखायनो दिनै आङो संगोन थारुनजों अमाजों, ओमफ्राय बिथै बिबु बिथै, ओमफ्राय आलु एसे होनानै एवगोन लोगोफोर। ओमफ्राय दा आं ओमफ्राय आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट नायनो मोजां मोनदोंबा, नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो नायदो लोगोफोर, आं मा मा खालामो, मा मा मायो। दिनै आङो नोंसोरजों आंनि संनाय, आंनि मावनाय, आं मा मा ओंख्रि संगोन, ओमफ्राय माबायदि संगोन, आं नोंसोरजों दिनै मा होनो संनाय संजेन्नायनिफ्राय मोनजासिम नोंसोरनि भिडिअखौ खालामनो नाजागोन लोगोफोर। ओमफ्राय आं हारसिंसो नालाय, ओमफ्राय हमग्राबो गैया, बेनि थाखायनो एसे मायाबा मायाबा एसे गोरोन्थि जानो हागौ आरो। ओमफ्राय बेनि थाखायनो निमाहा बिग्रोबाय लोगोफोर। ओमफ्राय दा नायलांबाय थादो आं मा मा मावदों लोगोफोर। थुदो लोगोफोर, बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो लोगोफोर, नै लोगोफोर नायदो, जोंना थारुना नै बेनो दरबेसे दं बाहाय दरसे। ओमफ्राय ओरै न' सिङाव आङो अमा बेदर रुदों लोगोफोर। जोंना ओंखाम संग्रायानो दं लोगोफोर। सिखा मैगं खादा थारुन हानो नागिरदों लोगोफोर। जोंहा संनायखौ स्टार्ट खालायसै। अमा बेदर थारुनजों संनो नागिरदों। ओमफ्राय रेडि खालामना लाखाजोब्बाय सामब्राम बानलु हाखावनाय, ओमफ्राय नैबे हाइजेंजों सामब्राम गुफुरजों देनाय नैबे मस्ला देना लाखाजोब्बाय लोगोफोर। एबार संनोसै। अरदाबाव सङो लोगोफोर, गेसाव बुरजाद्राय। जा गोथाव संखागोन आङो, जोबाबो सिखार। बिबु बिथै एवनाय जाबाय नै बेदरा खांना। बिबु बिथै गोखा संगासिनो। फाइनालि लोगोफोर, नायजों आंना थारुनजों अमाजों ओंख्रिया मोनबाय। दा खांनांसिगौ आरो। नै ग्लब ग्लब गोदौबाय, हायनानै देखायनो र' एसे। जा गोथाव जाखाबाय लोगोफोर। बेदरा एसे बुरजा जाबायना, ओंखायनो लाथा लाथा जाबाय एसे। बरिया गोथाव जाबाय लोगोफोर। फाइनालि मोनबाय, खांनानैल' दोननांसिगौ। ओमफ्राय नै बेहाय बिबु बिथै एवनाय, नै बेबो मोनबाय। जा साइज गोदावखादों लोगोफोर। जोबथ'वाखै, एबार मोनखांजोब्बाय नालाय, एबार आं दुगैहैनानै फ्रेस जानानै लाग्रोनोसै, ओमफ्राय जानोसै। ओमफ्राय दा हायोब्ला दा जानायखौबो देखायगोन। बेखौ खांनानै दोननानै दुगैनो थांसै। फाइनालि लोगोफोर, आङो फ्रेस जाखांबाय, दा ओंखाम जानोसै। सावन थारुनजों अमाजों बिगुर बिथै एवनाय। लोगोफोर, बिराद गोथाव मोनखायो आं अमा, आंनि फेभरेट अमा बेदर लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानो नागिरदों, ओमफ्राय खुरखांबाय, जानोसै। नायदो लोगोफोर, जोंनि ओंखाम जानायखौ जों जायो गासिबो न'खरै फेमिलि गोजा दे लोगोफोर। बिखुनजो सानै, बिहाव सासे, ओमफ्राय बिबोनां, आं फिसा सानै। लोगोफोर, नायलांदो, नायदो लोगोफोर आंनि भिडिअखौ। नै जोंहा ओंखाम जानोसै, जाबाय नै, खुरबाय। ओइ नै नोंसाना गामलाया जिर' जाजोबबावबायसो। ओंखाम नांबावसिगोन, ओंखाम नांगौ। ओंखाम जाखांनानै नुखानानै। हाब, माला माला जानायफ्रा आसुसो। मा लादों? नै नै मा लादों? माथो गुसुसो गोरा बेलाय। गैयालै बेनि भिडिअ बानायनाया आनो साबसिन। दे एसे लोंदो। खाथियाव फैना। जोंना आइया लोंदों एसे, ओमफ्राय बे जोंनि आइ। मैया ओंखामसो जादों। बाबाया ओइ नै बियार गंसे लाना हारसिं लोंगासिनो, रावनोबो होआ, ओमफ्राय हारसिं लानानै दं। दा नों राजाया लोंला, बिराद लोंना मानो। नोंहालाय लाय आइया बियारखौ नांगौनो एसे। अ दा फैदो। जारलालै, लिलि लाला खालामजोब्बाय। भाजा एवजोब। नै जोंहा ओंखाम जाखांबाय। जोंहा ओंखाम जाखांबाय। जासिगोन ने। आलासिफ्रा नै लारि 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 एन्जुरजों सिथाबजोबनानै दं। सासे, सानै, साथाम, साब्रै, साबा, साद', सास्नि, सादाइन, सासे, सानै, फाइनालि ओंखाम साथाम, जाखांबाय। साब्रै। Thank you लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। सासे।